Hello guys, welcome to Biscuit Vlog YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel खेबसे बयखौबो बरायहरनाय थाबाय guys. So लोगोफोर vlog भिडिअ लायैया एसे गोबाव जाबायमोन. दिनैसो फैलायबाय आरोना खावला नुजाफैलायबाय. दै लोगोफोर माने जोंहानि माइखौ देखायनो सानदों आं लोगोफोर. नै माइया बोरै जाखो? मोनाबाय guys, मोनानायखाय बारा मोजां नुवाखै. एसे खोमसिबो जाबायना ओमफ्राय नै ओइथिं जाजोब्बाय आरोना जोंहाना माइया माने एसे जौहांबाय हाग्राबो दुजोब्बायानो गाइस हाग्रा दुजोबथारबाय एकदम दांजोबनांसिगोनसो आरोना एबारावहाय दानस्रांजोबनांसिगोनसो हाग्राखौ नायै नायैनो गारमाया बारा थिग जायाखै गाइस माने एकदम नांथा नांथा मोनदों आरो माने ओमफ्राय ओरैजाय नै हाजोआ गाइस ओइनि नाहरलाय हाजोआव दिनैहाय बिराद मोजां साफा नुदों आरोना वाव so beautiful वाव ओइ नै जि मोजां नुदों दा नाहरलाय हनै वाव ओइथिं स्रा साफा नुदों नै वाव so beautiful ओरैजाय नाहरलाय नै लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों नायनानै मोजां मोनदोंबा नोंथांमोना लाइक कमेन्ट्स खालामदो लोगोसेनो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना गालांदो आरोना लोगोफोर